मंगोलियान हाथाइसालिनि बड'लेण्ड राजखुंगुर मार्केट कमप्लेक्सआव गोदानै इन्फोटेक कम्पिउटार एडुकेशन सेन्टार मुंनि कम्पिउटार सोलोंथाइ मिरु बेखेवदों। सम्राट नार्जारिनि नाजानायाव चिरां जिल्ला बिजनी हालामनि सिङाव थानाय मंगोलियान बाजाराव गोदानै लानानै फैबाय इन्फोटेक कम्पिउटार एडुकेशन सेन्टारखौ। बे इन्फोटेक कम्पिउटार एडुकेशन सेन्टारखौ दिनै बेखेवनानै होयो मंगोलियान हाथाइ आफादनि आफादगिरि मानाव गेदेर बिपिन चन्द्र ब्रह्म बिथाङा। बे कम्पिउटार सोलोंसालियाव बेसिकनिफ्राय लानानै CCA, DCA, ADCA, टेली एन्ड GST, C++, जाभा आरो गोबां बायदि बायदि कर्स होनाय जागोन। दासान्दि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो मुं थिसननायनि मासुल फिसखौ 50% रेहाय होनाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो गाव गावनि मुंखौ थिसनफैनो हागोन। लोगोसे आबुङै मिथिनो थाखाय सोलोंथाइ मिरुसिम फैनानै खौरां लाफैनो हागोन, नङाब्ला 6000514507 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गिबियावनो दिनै 2 नभेम्बर 2023 दिनै बे गोथार सानाव मोनसे गोजोनथाव खौरां जों बुंनो नांगोन। बिजनीनि सिङाव थानाय मंगोलियान बाजार, बे मंगोलियान बाजाराव मोनसे गोदानै इन्फोटेक कम्पिउटार सेन्टार बेखौ दिनै बेखेवनाय जादों बा अपेनिं। दा बिनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे दिनै मंगोलियाना मोनसे ओरैबायदि ओनसोल जाय ओनसोलाव माखासे जोंनि दिनैनि आथिखाल थासारियाव सोलोंथायाव मोननो गोनां माखासे सोलोंथाइ बिनि सुजुग सुबिदा खाबुआ गैया। नाथाय बिनि गेजेरावनो दिनै मोनसे जिहेतु आथिखालनि जुगा मोनसे डिजिटेल बा मोनसे कम्पिउटारनि जुग, दा बे जुगावहाय जोंनि फरायसाफोरा फरायसुलिफोरा फर्मेल इडुकेसनजों लोगोसे जे कम्पिउटारनि जे नलेज बा गियान बेखौ दिनै जोबोरैनो गोनांथार आरो बेखौ दिनैहाय मोननांगौनि थाखायनो होनो थाखायनो सासे बिथाङा कम्पिउटार जे इन्फोटेक कम्पिउटार एजुकेशन सेन्टार बेखौ दिनै बेखेवनानै होदों। दा बेनि गेजेरजों बे ओनसोलनि माखासे कम्पिउटार सोलोंनो गोनां रोंनो गोनां गोबां बाथ्राखौ बे सोलोंथाइ खुलियाव फैनानै सोलोंथाइ लानो हागोन। बे मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब। बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों जे जोंनि मंगोलियान ओनसोलाव थानाय गासै फरायसाफोरा नैबे जोंनि मंगोलियान बाजाराव दिनै बेखेवजानाय इन्फोटेक कम्पिउटार एजुकेशन सेन्टार बेवहाय फैनानै गाव गावनि जे कम्पिउटार सोलोंनो गोनां बेखौ सोलोंफैनो हागोन। बेनि थाखायनो आं खावलायबाय जोंनि गासै कम्पिउटार सोलोंनो गोसो गोनां बा सोलोंनो गोनां फरायसाफोरनिसिम जाहाथे बेयाव फैनानै बेवहाय गोबां माखासे कर्सफोर बेवहाय होनो बिथांमोना लादों, जे दानथामारि, दानद'आरि आरो बोसोरसे बिदिनो PGDCA, DCA, CCA बिदि माखासे गोबांथार कर्सफोरखौ बिथांमोना होनो लादों। दा बेखायनो बेवहाय फैनानै जाहाथे गासै फरायसाफोरा कम्पिउटारनि सोलोंनो गोनां बेखौ लाफैयो। बेनि थाखाय आङो दिनैनि जे अपेनिं बे सानखालि बयनिसिमबो खावलायबाय। बेयावनो गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जे मंगोलियाननि बाजाराव इन्फोटेक कम्पिउटार सेन्टार बेखौ दिनै खुलिना होबाय। बेयाव जोंनियाव बे कम्पिउटार एजुकेशन सेन्टार बेयो जोबोद गोनांथि दङ, मानोना दायो डिजिटेल जुग, फरायसाफ्रा गासैबो डिजिटेल जुग नालाय, बेनिखायनो कम्पिउटारखौ गोबां सोलोंनांगौ दङ। जोंहा बेयाव कर्सआव जोंहा उन्दैनिफ्राय बेसिक होनाय जादों। स्टुडेन्टफोर जेरै 8, 9, 10 बेफोरबो गासैबो सोलोंनो हागोन। जाय 8, 9, 10 सिम जे सोलोंनांगौ दङ कम्पिउटार जे बेसिक्सफोर कम्पिउटारनि बेफोरखौ बिसोरो सोलोंनो हागोन। लोगोसे जाय कलेज थांबाय आरो डिग्रि बायफोर फरायनाय बिसोरबो लानो हागोन। बेयाव जोंहा CCA, DCA, PGDCA, ADCA, टेली, GST बेबायदि बायदि बायदि कर्स होनाय जादों। लोगोसे जायफोराहाय कम्पिउटार रोंखाबाय नाथाय गावसिनि केरियारनि थाखाय बायदि बायदि जे कर्सफोर नांगौ, जेरै वेब डिजाइनिं, पाब्लिशिं, वार्डनि माखासे पिक्सारफोर बेफोर एबा जे प्रग्रामिं जायफोर एप्सफोर बानायो फिसा फिसा जे मबाइलफोराव, बेफोरनि जे दा जोङो गोबां नांगौ जानानै फैयो, बिनि थाखायनो बेफोरनिबो फिसा फिसा कर्स होनाय जादों। आरो लोगोसे जोंहा क्रेश कर्सबो दङ। जों बे कर्सआव 3 months, 6 months आरो 12 months एबा बोसोरसे बिनि जोङो कर्सखौ होनाय जादों। बेयाव खालि स्टुडेन्टसल' लानो हानाय बिदि नङा, जाय अल्ड एजफोर एबा जायफोर दा साख्रि मावनानै दोङो बिसोरबो दा लानो हागोन। मानोना दा डिजिटेल जुग, बयबो बेखौ कम्पिउटारखौ सोलोंनाया बयनि थाखायबो गोनां।
बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायनानै जे जोंनि बे इनफटेक कम्पिउटार इडुकेसन सेन्टाराव एडमिसन लानानै जोंखौ मदद होयो आरो गावनि जे रोंगौथि बेखौ रोंनांगौ बेखौ सोलोंनानै लायो आरो जोङो बिनि कर्सखौ जिहेतु नर्माल कर्सआथ' ओरैनो गोबां नाथाय जोङो 50% अफ खालामनानै दोनदों जाहाथे बयबो बे कर्सखौ लानो हायो जोंहाथ' जों मिथियो जे बर' हारियाहाय गासैबो गोरिब गुन्द्रा ओंखायनो जाहाथे बिसोरबो लानो हायो जायफोरा गोसो गुदुं बेफोर गासै स्टुडेन्टफ्रा खम फिसावनो लानो हागोन बेखिनि बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय